खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो मैयानि साना हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव पीएमबी एबा पलिसि मेकिं बडिनि मोनसे हाबाफारि एबा बडलेण्ड गेस्ट हाउसआव जादोंमोन आरो बे जानायखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे पीएमबीनि गेजेरजों माखासे बिथांखि एबा गासै मोन 8 बिथांखि आजावनाय जादों एबा बे समाव हाग्रामा महिलारिया माबे खामानिखौ मावगोन एबा फैबाय थानाय समाव मा मावगोन बेनि सायाव बिथांखि आजावनायखौ नुनो मोनदों पीएमबीआ बे बिथांखिखौ आजावनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना मा मैयानि सानाव बिथांखि लादों आरो हाबाफारि बिथांमोना लादों बेनि सायाव फोरमायगोन आरो सोर बे समाव बीटीसी बाथि जे गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लागोन आरो सोर बे समाव डिपुटि चिफ जागोन बेनि सायाव फोरमायथिदों एबा मैयानि सानाव बेखौ प्रपोजल होनायखौ नुनो मोनदों बे समाव गिबि बिथांखि बायदि मैयानि सानाव 22 खालार आरो बेवहाय माखासे मानि बिथांखि आजावदों आरो जाय आजावनायनि गेजेरजों बे समाव पीएमबीआ सेथि बिथांखि बायदियै बे समाव मैयानि सानाव जे जुबिन गार्डखौ मान होनानै एबा मैयानि सानाव जे पीएमबीनि मिटिं बेवहाय बिथांनि नामाव 1 मिनिट कन्डलेन्स खालामनाय हाबाफारि बे समाव लानाय जादों आरो बेनि अनगायैबो जे नैथि बिथांखि बायदियै बे समाव जे बीटीसी सेक्रेटारियेट एबा बेनि जे समायखिरा लानाय बे समायखिरा लानायनि सिगाङावनो बड'फा उपेन्द्रनाथनि जे मुसुखा बे मुसुखायाव बिबार बावनाय एबा बे समाव बिथांखौ मान होनाय हाबाफारि लागोन एबा बे समाव समायखिरा लानायनि सिगां बे हाबाफारिखौ लागोनखौ फोरमायथिदों आरो बे समाव हाग्रामा महिलारि एबा पीएमबीआ बिथांखि लादों जे बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बीपीएफ expresses sincere thanks and gratitude to all the public of BTC individual social religion organization to all the central district block primary leaders and workers of parents women youths BSU all community child community both communities for extending their overwhelming support to us in BTC election 2025 जे जाखिनि बेवहाय गुबुन आफादफोर आरो बिथांमोननि जे राजखान्थियारि सेलफोर पेरेन्ट्स बडिफोर बिथांमोनखौ साबायखर बावनाय हाबाफारि एबा मैयानि सानाव लानायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो ब्रैथि बिथांखि बायदि all the newly elected MCLS of BPF unanimously selected Srijut Hagrama Mohilari as a leader of BPF legislature 30 BTC proposed by their Hasan Bosumotari supported by the rest of MCLS आरो बेवहाय मैयानि सानाव मोनसे गिदिर बिथांखि जे हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथांखौ बे समाव गाहाय खुंगिरि महरै मैयानि सानाव बे समाव बिथांखि लायो आरो बे प्रपोजखौ देरहासार बसुमतारी बिथाङा प्रपोज खालामदों आरो बे पार्टियाव थानाय बा रेस्ट हाउसआव थानाय गासैबो MCLSफोरा बे समाव मददथि होनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो जे नैथि बिथांखि एबा बे समाव 4 कलम 2 बे समाव all the newly elected MCLS of BPF unanimously selected Rihon Deimari as the deputy leader of the BPF legislature party BTC proposed by Tridip Deimari and supported by the rest MCLS आरो बेनि अनगायैबो मोनसे deputy chief महरै बिथां रिहन दैमारिखौ बे समाव सायख'नाय जायो सायख'दों बे समाव त्रिदिप दैमारिया आरो सापर्ट खालामदों बे MCLS बिथांमोना मोनसे गिदिर खौरां जे बे समाव रिहन दैमारिखौ डिपुटि चिफ महरै बे समाव सिलेक्ट खालामदों आरो मैयानि बिथांखि बायदि बेखौ नाजावदों आरो बेनि अनगायैबो all the newly elected MCLS of the BPF unanimously selected their Hasan Bosumotari as the chief whip of BPF legislature party BTC proposed by Hagrama Mohilari and supported by the rest of MCLS बेनि अनगायैबो बे समाव बुंथिगिरि महरै बे समाव बिथां देरहासार बसुमतारीखौ सायख'नाय जादों हाग्रामा महिलारि बिथांखौ सायख'दों आरो MCLA बिथांमोना मदद होनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे समाव 4 नाम्बारनि Roman 4 बेवहाय all the newly elected MCLS of BPF unanimously selected Moheshwar Bosumotari as the secretary of BPF legislature party BTC proposed by James Bosumotari supported by the MCLA बे समाव सेक्रेटारि महरै बिथां महेश्वर बसुमतारीखौ बे समाव सायख'नाय जादों आरो बेखौ जेम्स बसुमतारीया जेम्स बसुमतारीया सायख'दों आरो सापर्ट खालामदों बे हाबाफारियाव बाहागो लानाय एबा मदद खालामदों बे MCLS बिथांमोना BPF legislature party BTC to meet honorable governor Assam on the 28th September
to state claim to form BTC government and invite him to the grace on swearing ceremony as chief guest to be held on the 3 October 2025 at क'क्राझार दिनै 3 अक्ट'बराव जे क'क्राझाराव जे जानो गोनां जे हाबाफारि एबा बे समाव समायखिरा लानाय हाबाफारियाव बिथां गभर्नरखौ हांख्रायदों आरो बेनि अनगायैबो जे बे समाव दे बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव गभर्नरखौ खावलायदों जे बे समाव दे बिथांमोना एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बुरजा मासि लानानै बे समाव देरहासार जाबाय आरो गभर्नमेन्ट एबा बे समाव सरकार खुंनो थाखाय बे समाव बिथां गभर्नरखौ खावलायगोन आरो बेनि अनगायैबो बे समाव बे सानखालि एबा 3 अक्ट'बराव बे समाव समायखिरा लानो गोनां बा जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथां गभर्नरखौ खावलायनो थाखाय एबा लेंहरनो थाखाय दिनै लोगो हमगोन एबा दिनैनि खालाराव लोगो हमगोन BPF to meet Honorable Chief Minister Assam on 28 September and invite him to grace the swearing ceremony as special guest to be held on the 3 October at क'क्राझार दे 3 अक्ट'बराव जानो गोनां जे समायखिरा लानाय हाबाफारि बे समायखिरा लानाय हाबाफारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो दिनै लोगो हमनायनि बाथ्राखौ मख'दों एबा बिथांखि आजावदों आरो 7 नाम्बाराव दं BPF to invite all the council heads of Assam, heads of the all political parties of Assam, social and religion organization, and also Srijut Prajut Bikram Manika Dev Burma, the Honorable King of the Tripura, to grace the swearing ceremony as guest of honor to be held on 3 October at क'क्राझाराव गेस्ट अफ हनार महरै बिथां प्रद्युत बिक्रम मानिक देव बर्मा बिथांखौ हांख्रायनाय जादों बे हाबाफारियाव एबा समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारियाव काउन्सिलनि हेड्स अफ आसाम हेड्स अफ द अल पलिटिकल पार्टिनि गासै दैदेनगिरिफोरखौ बे हाबाफारियाव हांख्रायनाय जागोनखौ बिथांखि लादों all the major and the serious issue of BTC government will be discussed in the PMP meeting before implementation आरो माबाफोर जुदि सावरायनो एबा माबाफोर बिथांखि लानांगौ जुदि दङब्ला बे समाव PMB बडिनि गेजेरजों सिरियासलि जुदि माबाफोर सावरायनो गोनां जायोब्ला बेखौ सावरायनानै बिथांखि लाबावगोनखौ फोरमायथिदों एबा मैयानि जानाय बिथांखि एबा PMB बडियाव सावरायनानै बेफोर बिथांखिखौ लायो मख'नांगोन जे बे समाव BTCनि चिफ महरै हाग्रामा महिलारिखौ बे समाव सायख'नाय जाबाय एबा बिथाङा समायखिरा लागोन 3 अक्ट'बराव आरो बेनि अनगायैबो बिथां रिहन दैमारि डिपुटि चिफ महरै बे समाव समायखिरा लागोन आरो बेनि अनगायैबो बे समाव स्पिकार महरै बिथां देरहासार बसुमतारिया बे समाव 3 अक्ट'बराव बिथांमोना समायखिरा लागोनखौ बे समाव PMB बडिया बा मैयानि PMB जानाय जथुम जिरायनायाव रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। Number 1, today's House observes 1-minute condolence on the untimely demise of Jubin Garg, legendary singer of Assam, and for all the martyrs of woodland movement. Number 2, BPF to pay homage to Bodofa Upendranath Brahma at Dotoma as well as BTC Secretariat prior to swearing in ceremony. Number 3, Moduland People's Front expresses sincere thanks and gratitude to all the public of BTC, individuals, social and religious organizations, to all the central, district, block, primary level leaders and the workers of parents, women, youth, BSU, all the community cell committees, booth committees for extending their overwhelming support. All the newly elected MCLAs of BPF unanimously selects Srijut Hagrama Mohilari Sir as the leader of BPF Legislature Party BTC, proposed by Derhasad Basumutri and supported by the rest of MCLAs. Number 5, all the newly elected MCLAs of BPF unanimously selects Sri Rihan Deimari as the deputy leader of BPF Legislature Party BTC, proposed by Tridip Deimari and supported by the rest MCLAs. Next, all the newly elected MCLAs of BPF unanimously selects Sri Derhasad Basumutri as the Chief Whip of BPF Legislature Party BTC, proposed by
Srijut Hagrama Moilari sir and supported by the rest of MCLAs. Next, all the newly elected MCLAs of BPF unanimously selects Sri Maheshwar Basumutari as the Secretary of BPF Legislature Party BTC, proposed by Sri James Basumutari and supported by the rest of MCLAs. Next, BPF Legislature Party BTCLA to meet Honorable Governor of Assam on 28 September 2025 to stake claim to form BTC government and to invite him to grace the swearing-in ceremony as the chief guest to be held on 3rd October 2025 at Kokrajhar. BPF to meet Honorable Chief Minister Assam on 28 September 2025, that is tomorrow, and invite him to grace the swearing-in ceremony to invite all the council heads of Assam, heads of all the political parties of Assam, social and religious organizations, and also Srijut Pradyut Bikram Manikya Debarma, the Honorable King of Tripura, to grace the swearing-in ceremony as the guest of honor, to be held on 3rd October 2025 at Kokrajhar. All the major and serious issues of BTC government will be discussed in PMB meeting before implementation. এইখিনি আছিলে আমাৰ resolution.